This was yang untuk DNA, genetic information. Ini structure kita, ini structure. Baik, wait, mabiwa bipang mabiwa hai cell wall thayo, basically wall thayo. Basically, mabiwa hai, sengi ani macam tu solar semua thayo sengi hai. Basically, hai cell wall thayo. Basically, jadi je budang nalai, basically tu soft lang tu nama hai. Macam yang macam cell wall lang dia. Dan jadi je gutang bang ni dalai, macam ni pusu lagi, macam ni pusu saya nak dia. Ada cell wall thayo. बेयो जाहैबाय साइन्स एक्जिबिसन बाहाय साइन्सनि एक्जिबिसन दङ दा आङो बेखौ नायनो नागिरदों दा नै मा दङ नायलांदो नोंथांमोनाबो ओरै नायलांनोसै र' दा नैबे जाहैबाय ब्रिज बेनिखायनो जों मा खालामो रिभारफोरनिफ्राय दै लाबोयो बेयाव फनफोरनिफ्राय दै लाबोयोना बेयाव मानसिया नायबाय थानांगौ जायो दा ओरैबो नायलांनो मा दङ ओरैबा मा दङ मा दङलै गासिबो जेनि प्लास्टिक एनी काइन्ड अफ प्लास्टिक हाइड्रोकार्बन चेन ना बियो बेखौ ब्रेक डाउन खालामनाया ये वाला ऊपर ही सेपरेट होके और ये कितना एल्टीट्यूड तक जा सकते हैं ये 5000 किलोमीटर तक ये ट्रैवल करता है संख्रि पेकेटनिखौ जायोबा मा जायो फुलाखौ जाबा मा जायो दा फुलाखौ जायोबा जाहैबाय गोलोन्दै जानाय गोदोनि मानसिया ओमफ्राय बे जेरखम उन्दैफ्राव अन्थाइ खानांनाय होनोबा दानख्रेबनाय बेबायदि जायो ओमफ्राय गारमा गाज्रि जायो ओंखायनो बेखौ फुलाखौहाय मोसौनो होयो जाहैबाय ओमफ्राय दा जों मानसिया बेखौ जानांगौ बे सलार कुकार बे सिङाव जोङो माइरंफोर जाग्रा बायदि दोनोबा बे साननै सोराङाव नांफैनानै बाव ओरै सिदाना होगोन आरो अब्ला बे हिट जानानै सिङाव दोननाय माइरं बायदि जाग्राफोरा मोनगोन ओमफ्राय बेखौ जों गोसोम कालार होगोन मानोना गोसोम कालारा साननि बिदुंखौ अबजर्ब खालामनो हायो आरो ओमफ्राय बेखौ बे गाजरखौ ओरै स्कुवेर शेपनि होनाय जादों मानोना बाव ओरै स्कुवेर शेपनि होयोबा जोङो बारा नाङा आरो जिरायनोबो हायो ओमफ्राय ओरै जिरायबा बिदि नाङोना ओमफ्य बावहाय सोरबा साधुफोरा बिदियाव जिरायनानै नायखाङो होनोना अब्ला बिसोरो बिदिया समान स्कुवेर शेपाव जिरायो आरो बिदिसो ना बे मा जाखो बेयो गिलिन्सनि सुथिनायाव बाहायो बेखौ ओरै फाफ्लियाव होबाय बेखौ आखाइयाव होबाय थाबाय बेखायनो एसे खम मोनो दे थेंक इउ सै दे Satellite changes its position and attitude due to air friction and inertia. Hence, it is required to correct the orbit and position of the satellite occasionally. The thrusters and motors are used whenever required to keep the satellite in the correct position. A limited amount of fuel is stored inside the satellite in metallic gas bottles. The satellite will be active as long as the fuel is available for correcting the parameters. Smart agriculture farmer. In a sense, sustainable agriculture method. Smart vision. Less expenditure, high production. Sensor dong. Sensor मा खालामो जोंनि बे आबादाव जेखि निउट्रियेन्ट्स नांगौ एबा फार्टिलाइजार एबा हासार बे गासिबो डाटा एबा इनफरमेसनखौ बे सेन्सरा गासिबो डिटेक्ट खालामजोबो बेसेबां हासार नांगोन अबाव बेसेबां नांगोन बेयाव गासिबो इनफरमेसनखौ फार्मारनि मबाइलाव नुजोबगोन गासिबो स' बेखौ बे एमाउन्टखौ लानानै जों बे समाव सेट खालामनानै खम मुलिफ्रा मानसिनि थाखाय एकदम माने हानिकारक जायोना जों सारजोबनो नागिरो ओमफ्राय जोंना दङ स्मार्ट कुलार गोदोनियाव मोसौ गासिबो बेयाव गासिबो एखमबा मोसौआ गोमायो बेखौ नागिरनो जारला जायो एखमबा बिराद मोनसे
प्रब्लेम जानानै फैयो फार्मार थाखाय जों बेयाव मा GPS गासिबो ओमफ्राय हेल्थबो डिटेक्ट खालामना होबाय बिनि साइजखौ जेनेबा बेसेबां गांसो जाखो लोमजादों ना माबा मुलि दंनांगौ मानांगौ गासिबो हेल्थ डिटेक्टबो खालामो ओमफ्राय जोंना दं बेयाव ट्रेक्टर बे मानसि सालाया सेल्फ ड्राइभिं नैबे दा गारिया सेल्फ ड्राइभिं अट'मेटिक सेल्फ ड्राइभिं लेबारलेस बेखौ सेट खालामना होनानै हालुवाया आलादा खामानियाव एंगेज जानो हाबाय ओमफ्राय जोंना दं बेयाव बेखौ हाइड्र'पनिक्स जेरै उइदाउट सयल जोङो दैजोंनो भेजिटेसन खालामनो हानाङा खम जायगायावनो हाइ प्रडाक्सन आरोखि बेखौ दाखो जाजायो आरो जेबो टाउनफ्रावबो जेनेबा जायगा बेखौनो थाखा जानानै जों बुरजा मैगं मोननो हागोन गायनो हाबाय बे फर्मुला हाया जोबलांगासिनोखा जायगा माने हाया जोबलांनानै जायगाया गुवारथ' गैला दा ओमफ्राय जोंहा बाय'गेस प्रडाक्सन बाय'गेस जोङो बे बाय'गेस प्रडाक्सनखौ इउज खालामो बे मारै जायो होनबा हिउमेन वेस्ट एबा मानसिनि वेस्ट एबा जेनेबा गोबोरखिफोरजों बेखौ बानायनाय जायो हिउमेन वेस्टबो एनिमेल वेस्टजोंबो जोङो बानायनो हायो गोबोरखिजों ओमफ्राय जोङो बेयाव दङ बार्मि कम्पस्ट गैया जाहैबाय जों बेयाव गासिबो मैगं थाइगं गासिबो जा जेनेबा वेस्ट दङ एबा बिलाइ थिलाइ बेखौ गासिबो अर्गानिक बुस्थु बेयाव होनानै हासार जाजोबो फेसेवगोन आरो बेयावनो बाहायनो ओमफ्राय जोंना दङ रेन हार्भेस्टिं सिस्टेम दङ बे गोजौआव रुफआव गासिबो बे अखानि दैया बेयाव जमा जाजोबगोन आरोखि बे दैखौनो जोङो बेयाव खामानियाव बाहायगोन ओमफ्राय जोंना इलेक्ट्रिसिटि जोङो सलार दङ जोंना सलार बेयाव गासिबो इलेक्ट्रिसिटि जेनेरेट जाजोबो जेनेबा लाइट अबेबा बेटारि चार्ज बायदि बायदि खामानि दा बे प्रजेक्टआ इजराइल जाबाय गभर्नमेन्टआबो बेनि साबसिडि होयो गभर्नमेन्टआबो लानो हायो एवारनेस खालामनाय डिटेक्ट खालामगोन आरो ना एलार्ट खालामनो थाखाय मानसिफोरखौ जेनेबा फरेस्ट एरियानिफ्राय फैनानै जेनेबा 500 to 6 नङाबा 7 मिटार जायोबा जोंहा बे माखासे सेन्सर लागायदों बे डिटेक्ट खालामनानै बे कन्ट्रल हाउसनिफ्राय बे मानसिफोरखौ एलार्ट खालामगोन माने एलिफेन्ट फैगौ थाखाजोब्बाय सेन्सर बेयाव माने साउन्ड सिस्टेम लाइटिं सिस्टेम थागोन आरो ना मानसिफोरखौ एलार्ट खालामनो थाखाय आरो जुदि बेयो फार्स्टआव फैनांगौबा जोंहा बे आरो स्ट्रंलि खामानि मावबावगोन आरो ना लाइट जोंनाय आरो बिनि साउन्डफ्रा माने खरासिन जाबावगोन आरो मैदेरनि ओमफ्राय जोंहा मा सानदों आरो जों बेनिफ्राय मा खालामो जेनेबा मैदेरफोरनि थाखाय जों बेयाव माखासे फोरनि खालामना दोनगोन आरो ना जानानै बे खालामसिगोन जेरै बेनानास जेनेबा राइस माखासे सुगोरा जेरै लेमन माबा बिदिखौ गायनानै जास्ट बिसोरो जानानै बेक खालामसिगोन आरो ओमफ्राय जों बेखौ मानियाबा जों मा खालामदों जों बेयाव सलार पेनेल इउज खालामनानै ल' भल्टेजनि जों बेयाव एसे माने सर्ट सार्किट खालामग्रा आरो जास्ट बिसोरखौ सिगिनो थाखाय जाहाथे बिसोरो हार्म जाया आरोना बेनिखायनो जों बेयाव ल' भल्टेज इउज खालामनानै खालामगोन आरो ना जेन'बा बिथिं सेटेलमेन्ट एरिया थाबाय जाहाथे बिसोरो एफेक्ट खालामनो हायिनि बेनिफ्रायबा नों जादों आरो जों जोंहाथ' मस्ट अफ दि जोंनि लकेल एरियायाव मैदेरनि बिदि खोनाबाय थानानै ओंखायनो जेरै उल्थापानि साइड ओरै बिसिनि बिथिंजाय जेन'बा मैदेरफोरनि जानाय बेखौ कभार खालामगोन माने जत' बे सेन्सरनि माने बेनि खामानिखौ बेयाव बे मावजोबगोन आरोना बे जास्ट इनफर्म होगोन आरोना जेन'बा एलार्ट थादों एलिफेन्टफोरखौ बिदि होननाय आरोना बेनि थाखाय बानायनाय जादों दाख्लै बिर होनाय नुदोंमोन ना बेनो नै बिर होगोन एसे उनावहाय नै नेम अफ प्रजेक्ट ड्रन एन्ड रिसिप्लेन नै UN एकाडेमि क'क्राझार नै
नामा जोंहा हाइड्र'फनिक फार्मिं दा दै सायाव आबाद मावनाय आरोना सार मा बेखौ माबोरै मावगोन होननानै बुङोबा जोंहा माने माबोरै मावगोन माने मा खारनाव मावनांगौ जादों होननानै बुङोबा जोंहा दा पपुलेसन बांनायनिफ्राय बांबोबाय दा बिनि थाखाय मोनसे समाव आबाद मावनो थाखाय हा खालि थानाय नङा दा बिनि थाखायनो जोङो बे आबादखौ मावनाय जादों मानो होननानै बुङोबा बे आबादखौ बोरै मावगोन होनबा गिबियाव जोङो वाटार टेंक लाग्रोनांगोन वाटार टेंकआव माखासे दै लानानै जाखिनि दैयाव गोनां जानाय माखासे निउट्रिशन्सफोर जेरै नाइट्रजेन पटासियाम केलसियाम मेगनेसियाम बेफोरखौ बेयाव एड खालामनानै बेखौ मोनसे वाटार पाम्पनि गेजेरजों आबादसिम लाबोनाय जागोन दा आबादसिम फैबाय हानाङा सार माने बेखौ रियेलाव गायबा PVC पाइपआव गायगोन दा जों बेखौ मडेलाव दिन्थिदों दा बेयाव फैबाय दा साननो गोनां जाबाय माखासे आबादफ्रा दै बुरजायाव थैयो माखासेया खमाव थैयो दा बिनि थाखाय मोनसे थि लेभेलाव जों पाइप बसायनानै लादों माने दैया थांफिननायनि थाखाय दा बे पाइपखौ बसायनाया जोंहा मोननै खारनाव सार मानो होननानै बुङोबा बेयाव निउट्रिशन्स लागायनाय दैखौ बेयाव बारा जादों होननानै ओरैनो जानला मोनला हायाव गारहरलाबायोबा माने जों बेसेबां निउट्रिशन्स लगायनानै होनो दा बिनि थाखाय बे निउट्रिशन्सआ जोबागौ मानि सार्कुलेट जाबाय थानायनि थाखाय जों बेयाव पाइप लगायनानै लादों दा बेयाव दैया बारा जायोबाहाय बेयो गाहायाव थांगोन बिनिफ्राय अट'मेटिक जुदि बारा जायोब्ला बे फैखागोन बे थांखागोन सार माने बेयाव माबा खालामनांगौ जेबो थागोन आरो बे थांखागोन दा जोंहा बेखौ मावनायावहाय जोंहा माखासे गायजानाय आबाद बा गायजायै आबाद बेफोर थायो दा गायजानाय आबादफोरानो जाहैबाय जोंहा मैगंनि बेलायावनो बुंसै आङो जानाखि बिलाइफोर जाग्रा फिथाइ जाग्रा बा बिबारफोर बेफोर गासिबो गायजाजोबगोन बिनिफ्राय हा सिङाव बेदर थांग्राया बेवहाय गायजानाय नङा मानो होननानै बुङोबा उन्दैयाव जागोन बाट बेदर थांनाय टाइमाव बेयो दैनि थाखाय बेयो सेवगोन सार बिनि थाखाय जों बेयाव गायजाया जोंहा बेखौ माबोरै बेगरखौ जावैगोन होननानै बुङोबा सार माने जोंहाथ' डाइरेक्ट दैयाव दोनोबा माखासे सिड्सफोरा सेवो बिनि थाखाय साननो गोनां जायो दा बिनि थाखायनो मोनसे कटन लानानै बा कटनाव बेगरखौ जुबाय बिनिफ्राय बे निउट्रिशन्स गोनां दैखौ माने सोमनानैहाय माने बेखौ काप बा बक्सफोराव लाखिनानै बेखौ रज' होनाय जागोन बिनि उनावहाय माने रोदा ओंखारबा दैयाव दोननाय जागोन दा बेखौ दैयाव दोनोबाथ' बिदि खौथायाव गायबा बे गोजावलाजोबगोनसो नङा होमबा जों बेखौ जास्ट मडेलाव देखायदों दा बेखौ रियेलाव गायबा PVC पाइप लानानै PVC पाइपखौ सिदा फसंनानै साइडजों फलंनानै बेखौ बानायनाय जागोन आरो सार औ सार ओमफ्राय दा बिफां फिसा बिफां गिदिरनि थाखाय बेसेबां बिफांखौ बोस्लायनायाव बायगोनबो जानो हागौ जास्ट बिनि थाखाय गुदुंखौ गिदिर खालामखाबाय बिफाङा फिसाबा बिनि रोदायावहाय कटन होनानै बेखौ बोस्लायनाय जाबाय आरो सार दा जोंनि दा गेदेराव गुबैयावथ' बेखौ केलिफर्नियायाव बानायग्रोनाय जादोंमोन गिबियाव दा इयुनाव जोंनि थाखायबो गोनां जागोन मानोना पपुलेसना बांबाय दा बिनि थाखाय जों बेखौ बेयाव दिन्थिनाय जादों आरो दा बेखौ मावनो थाखाय जोंहा गोबां ट्रेनिंफोर लानो गोनां जागोन दा जोंनि जायगायाव बेफोर गैया बे लासै लासैनो फैखागोन माने पपुलेसन बांबानो बे राहा ओंखारखागोन सार माने बेनि थाखाय जों बेखौ माने दिन्थिखानाय जादों आरो सार थेंक इउ सार थ' बे ड्रिप इरिगेसन माने बेयावहाय जोङो दैखौहाय डाइरेक्टहाय स्राव-स्रावै लुवा आरो जोङो माबायावहाय बे फिल्डआवहाय फिल्ड माने जों आबादाव बेवहाय जोङो माखासे पाइपनि गेजेरजोंहाय जों बिसिनि डाइरेक्ट रोदानि पइन्टआव बेवहायसो थट बिदि जों दैखौहाय साप्लाय खालामो आरो दा बिदि खालामनायनि जाहोनानो जाबाय माखासे नाङै हाग्राफोर जेरै जों माइसा दांना होनबा बियो खम जायो बे माने बे दैनि थाखायनो जेराव नांगौ बेयावल' नांबाय नालाय दैया बेनि थाखाय जायो दा जों माखासे दैखौबो सेभ खालामनो हाबाय आरो बेनि थाखाय दा बेखौ खालामनो थाखाय सिगाङाव फैसा गारनांगोन आरो माने पाइप नांगोन मटर नांगोन आरो टिं नैबे वाटार टेंकि नांगोन ना बेयाव जोङो गासैयावबो माबा मा होनो पाइप लगायनांगोन बेनि थाखायनो बेखौ बानायनो एसे लक्जारि दा बानायखांबा जेबो प्रब्लेम जानाय नङा मानो होनोबा जोङो उनावहाय जों लेबारबो नांनाय नङा जों बिराद गिदिर फिल्डआवहायथ' लेबार नांगोन हारसिं मावजोबनो हानाय नङा बेखौहाय जेरै हाग्राफोरखौ जों सननांगौबा बेखौहाय जोंनो लेबार नांगोन ओंखायनो दा बेनि थाखाय लेबारनिबो गोनांथि जानायथ' एसेनोसै थेंक इउ Sir, it was study of original species. तो फर्स्ट मैं कहना चाहता हूँ कि ये बैक्टीरिया है ये ब्लू ग्रीन एल्गी है ये सायानो बैक्टीरिया में गिरता है तो ये फोटोसिंथेसिस कर सकता है और नाइट्रोजन फिक्सेशन कर सकता है ये एग्रीकल्चर में बहुत यूज है तो उसके बाद ये मोनेरा ग्रुप में पड़ता है पर उसके बाद बहुत सारे और किंगडम आए जैसे प्रोटिस्टा हो गया फंजाई हो गया फिर प्लांटी हो गया जिसमें प्लांट पड़ते हैं और एनिमिलिया है तो हम यहाँ पर एनिमिलिया जो ग्रुप है उसके बारे में समझाने आए हैं तो
मतलब कॉमन मैन जो है वो तो इन सब के बारे में उतने नहीं जानते, तो हम उनको यही बताने आ रहे हैं कि ये क्या है, कैसे सब कुछ इवॉल्व हुआ। तो ह्यूमन का इवोल्यूशन कैसे पहले वाला फाइलम है। तो ये इसमें है, ये साइकोन है। इसका एक बहुत अच्छा फीचर है कि इसमें आप जो पोर्स देख रहे हैं ना, ये पोर्स जो है इसमें से ये वाटर जो है, वाटर के साथ माइक्रो ऑर्गेनिजम्स और लिविंग ऑर्गेनिजम्स सब कुछ सक करता है, मतलब लेता है, फिर वो उसमें से न्यूट्रिशन लेके फिर वाटर को आउट कर देता है।